kok borok film eba toke director eba da gifang borom gnang Bimol Deborma bonon jotono loba hane sinigayo bo khoroksa toke da gifang eba director ni simi bini sinimungya bo khoroksa mutai tak kerungbo wa kerung rik kerungbo bini sinimu kok borok toke ni hukumu bo kok borok sikring ni hukumu te khodo hukumu narak thani bo bini mu belekina kuchuk khlai mung khujago mutai tak kerungbo bini yak belekino dalagna bisi brunu bo ama osha mutai tago taklai bo hano bini yak bai baithang kerung buri kami ni bagai osha mutai takha khoi amjaini warento kami mari khadu kami ampura KMR club te wathai para o kerung buri kami ni bagai osha mutai takha osha mutai baithang yak bai tangmani yaklo mahasaptami salo o kerung buri thayo kerung buri kami o osha mutai berai nekha borom gnang toke dagi phang kerung Bimol Deborma जों दाबो वारेंट हातिगो मुख खय त्रिपुरा ओ जागाव आनि मुं खा Bimol Deborma म असामतायनो आं नसनामानि ओमफ्राय दाबो सेक्रेटारिनो आं कायसा गनो सोंना नायो मुंकिया सारि सेक्रेटारि आनि मुंखै उपानन्द देबर्मा ओमफ्राय नरक आं अर मताय सोनामानि नरक बाहायबो मा दं नों मताय सोनामानि गा प्राय नसिनरनि एरियन बरक साका मताय नायथका bo मताय इति नायथमाखै पुरा सालाय गणेशनो बिसि नायथक बायसा बैफोरानो साइटं बायसा ओमफ्राय मतायनाव नायथका जत बरं नायथक बायसा आंथ' खरसा शिल्पी गरब सिन दफानि सिनि तिग्रासानि आं जेमान तै खायखा आं प्रेक्टिकल सोलोंदै ताखामो आंबो खुनुमो आंनि पेसाया तामो हंखाय आं कायसा इन्टारनेसनेलनि मनो सोनामो ओमफ्राय बुनि दफानि बररक लेतेगि चामानो चिनि बररक आसा सोनामाय आं ताकलाय कायब्रै सोनामका जतय अर म वारेंटन पुइला सोनामपायो आं आबनोल मारहादु खय त्रिपुरा आमपुरा KMR क्लाब आबो खय त्रिपुरानि न हंखाय ईश्वरपारा खय त्रिपुरा अ कायब्रै जागा आं सोनामका जत बरक यासैया बाक्सा सामानख्रि हयतो आंबो गोबां मतायबा जतन नायथगैना बुथुमखाना जतन नायथगै माया फानांखाना ओमफ्राय जतनि मकल जतनि नायथक मुंनो आं आसे रिमाया हायफोन आं चिन दफानिंलै आं गोरोंलै आं खालायजाव ओमफ्राय नरकताय कुनु कक खामारा कुनु नादि बसा ओमफ्राय रबि सारे कक tampo mol tayo sing rasangay agi sing binibosong na haray makayo agi sing tao sing binibosong na halang liya binibosong na sing mangka lega kahamka ओमफ्राय आसनो कक जत लोकनो न आं खाका हंया खरै आनि कक करत मथाका खुलुमबाय था हायनो हाय आं अर सकायथिका माराय हादक हाति खय त्रिपुरा अरबो आं सोनाममानि न आं बिसि कक सानायलिया आं तो काहामखायनो सोनामना बागै चायथका आइपानो बरकनि जत बरकनो बोखा आसुक बोखा कुफुर खायसुक माया जानदानि जे नायथकजांमा नायथकजांनाय नायथगे ओंखायबा नायथगे सानाय ओंखाय आंनि जतै आं तिब्रासा बरकनि चायथक नायखा ओंखाय दाबो आं या फारिनाय अरनि मम मतायनि कमिटिनि बरकनो बरक दिन मुंखा उत्पल Deborma bo bisa kok sanai bo bahayang jaka mom motai dok belekena hambai chini Bimol Deborma te pono chini loba ke chini silbo chini mo marahaduk bazar committee जों मलबुरुम बुरुम बसर बुरुम बुरुम जों कायलायो खहम दनं करि चलिलायो काय जों चिनि Bimol Deborma नो बचिनर मूर्ति र पागै सुनो अवसर जरते चलि दनो अनेक बसर जोंनि मूर्ति दिका बेलेकनो मूर्ति काहांपे ताका नायथकजाका आं बिनि मूर्ति र चिनमो हाय चिनि बरक अबाहायके जे पागि मनमन बगां बेलेकनो खुची मारहादक बाजन हयते चिनर पूजा ताकलाय 2025 नि
जे बसरनि अर सेक्रेटारि नि बुंमुं हंखाय दाराजित देब बर्मा तै केसिआर हंखाय राकेश देब बर्मा हंखाय प्रेसिडेंट हंखाय अमेन्द्र देब बर्मा तै चिनर ब्राह्मण उद्दार बारुआ असाय तै जगलिया বিভিন্ন মতাইनो जोङो साक्तानान बागै गाहामखायै चालकनान बागै जों जतन सेका चिनर ब्राह्मण हंखाय आगिश्री सिटिन सिमनो ब चिनर बन कुइला चिनर ब्राह्मण हंनि थाइका बिनि बुंखाय पञ्चानन देब बर्मा बहंखाय चिनि आनि देब्राव दंग तै दंग चिनि अचाय हंखाय दिलीप देब बर्मा चिनि आनचाइनिनो ब अचाय तै बारुआ हंखाय सेनेन देब बर्मा तै चिनि पुद्दार हंखाय चित्तरंजन देब बर्मा तै आरो बिसिङाव दङ तेबो बुरिनि बिसिङाव चिनि जगलिया जुमताय बर' हामु याग याग सारनाय रंग माला देब बर्मा तै चिनि रीना देब बर्मा जों अबा हायकेनो पालखाय जत याग बाक्सा खायै जों पालखाय मलबुरुम बुरुम जों महायके सामंखला जों बेलेकेनो हाम ओमफ्राय जतन खुलुमबाय था जों कैसा हायनो हाय गुबुननि आंनि जे नामा जागा ओंखाय गुबुननि जागा जों कैसा थांफिनाय जों मोसौखैनो मथा लायसनाय खुलुमबाय जों बेरायते आंनि जे असामताय ताक मानि नर आन्त साइमाना आंनि मुं बिमल देब ब्रह्मा लबा हंखाय बनक सिनगो आं खरकसा शिल्पी गरक चिनि तिप्रासा ओङै आं खरकसा असामताय तागु ओंखाय आसुक बयनि दफा गाहामखाय सोनामा हाय आं आसुक माया आं माया नंगौ सिगो आंनि जे सुक्ति आं खालायो ओंखाय आं ताबो याफारनाय चिनि अरने अकरा म जागानि मुं हंखाय ईश्वर कामी ईश्वर चंद्रपारा हेनो म आमपुरा गाना खुवाई त्रिपुरा ताबो आनि अकरा आं बनो यं हंखाय बो उंगो बानि यं नंखलायो बिन मुंखाय गिरेन्द्र देब ब्रह्मा बो खरकसा आर्टिस्ट शिल्पी गरक न ब दुर्गा पूजा पेंडेल लक कठोर पेंडेल नामानो अनेक गाहामखाय मानो बनो ताबो अरनि कक सादि किसा ओंखाय आं जे नंगरन असाताक मानि बाहाय मा तंखा किसा साइथन आरो खुलुमका आं बहुत जायगाते जों सुनाम फैके आंनि जाखोनि काबाय वारनि दारिना गेट सुनामका उदयपुरनि माथाबारि सुनामका त्रिपुरा राज्योआव कोनो दागदुलनिया खुवाई भारत कल्याण क्लाबाव आं सुनाम फैके अन्यान्य जायगायाव आं बहुत सुनाम फैके ताकलाय छामानि सिनि सों दा आमानो सों रिगिना दिसा खादे लाम थगजागै सों ईश्वर चंद्र पारावा सात पारा सिनि सों ग्राम्य पूजा खायनानै नै बन भक्ति खायनानै आमानि चरण रबै सों चाराय खोनाय मा सा थयै सों सादारन सिम्पल भाबे पैसा सारा आहायनो रे हाम हुया फाजाबै आरो सिम्पल भाबे सों पेन्डेल सुनाबै सों आमानो लामसाबै चरण नमका तै सिनि म पेन्डेलनि तला मूर्ति टांनाय बिमल देब ब्रह्मा बिनि मुं लबा हेनो आबनोबो सों मुथामुथि चाजागै सिनि पेन्डेल बाय सों आहायनो खम नायथगजागैनो चाराय खोनाय जतन खाथुम खाजाङै सों जतन बन खुलुम याफारै बन हामबा याफारै सों सिनि ईश्वर चंद्र पाराबो सों म फुजा पालु खाजाबो ताकलाय बे दिबो सरन ओंखाय चिनि पान्डारन पाइखा जतन तैसा हायनो हाय खुलुम याफार